नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं दं दा आगै जुरिमोननाव मानोना जों थाङाखैनो आरोना दिनै थांनो गोनांमोन गाबोन 9 डिसेम्बरनिफ्राय जोंना श' दं आरोना दिनै 8 डिसेम्बर ओमफ्राय जों बानानै दिनै थाङा दिनै थांना थायोबा एमान आराम रेस्ट जाबायमोन आरोना गाबोननिफ्राय श' खालामनो हाबायमोन खिन्थु सानबो बानानै थाङासै दिनैखौ थांलालै गाबोन फुङावनो मर्निंनि बड'लेण्डआव थांनोसै ओमफ्राय मोनायावसो श' नालाय श' खालामनोसै ना थाबाय आरो मेंसिगोन गाबोन जेबो नंला बेयाव आगैमोनाव मोजांनो जाबाय लोंबाय थाब थाब उन्दुनाय जादों नालाय बासिगोनसो दा गाबोन श' खालामनो सानथाम गेबाव बिराद रेस्ट लाबायना जोङो बेरायबायबो ओमफ्राय जोंना जायगाया सानथामजों सानथाम सोलायनाय दै सोलायनाय माथोआनो मोजां थाया दाबो गगा मोन्दों अखाबो हादों बिराद थान्दा जादों बोथोरा सोरबा सोरबा कमेन्ट्सआव माथोआनो हौवानि बायदि होनदों आंनि माथोआ बिब्दि नङा मानो होनबा जों 9 जुलाइनिफ्राय दङ होख्रावबाय था डाइलग होबाय था गाबनो ओंखारा गाब मिनिनो ओंखारा मिनि जायगा सोलाय दै सोलाय जोंना माथोआ मोजां नङा नै दा डिसेम्बर हाबबायना डिसेम्बर जानुवारि पुरा आंना माथोआ बायनानै थाबाय थायो माने उफाय गैया श' दङना दैलि माने दिनै जोबलायबाय गाबोन रेस्ट थानो बिदि नङाना जोंना सानफ्रोमबो थायो नालाय ओंखायनो माथोआ बिदिनो थायो आरो जेब्ला जों फेब्रुवारियाव न'आव थांगोन होमबाना माथोखौ चेन्ज मोनगोन नोंथांमोना जि गुसु नालाय फुङाव दुगैनो बानानै दा 1:30 जाबाय आरोना दासो खर' लोबबाय दुगैबाय ओमफ्राय आं दा दं लामायाव आगै जुरिमोननि लामायाव जिरायना दङ आगै जुरिया बिमाखौ स्कुलाव लायनो थांदों ओमफ्राय गोरबो आगैयाबो खामानियाव बेस्थ' जाना दं बियो बिराद खामानि मावग्रा जादों गथ'आ मोनालायबाय खाथिनि दखानाव फैदो जों जुरिमोननि साहा लोंनो 5टा जाबाय जोबजोब्बाय आग्लायनायखौसो जानो फैदो जों आगै जुरिया दिनै बिराद खामानि मावदो सानसे दासो दुगैबाय गोरबोआबो दाना बिराद खामानि मावो बिराद गियानि गथ'आ नै जोंहा बेबो बिराद मावो नै हरबाबो मोनाखै मा खामानि मावदो जों थियेटाराव थांलासिनो बिदि अर सायै सायै मोनजानांसिगौमोन ना जालाय उन्दुलाय जालाय थांनोसो बासिगोन जोङो फुरा गथाय फेमिलि अर सायदों आरोना ओंखाम जानोसै जुरिलानि मादै मोननाव अमा भाजा मासरुम लावनि बेगर बाथोन ओमफ्राय बियो दालि जानोसै नै गोरबो संनायनो थगायदो नामाथाय संमारदों जानोसै लोगोफोर दा जादों 6:30 मर्निंनि सिखारबाय गस्लाखौल' गानखाबाय आरोना मानो होनबा लंपेन्टखौ खुखायाखै आं बिराद बायो गोजां बोथोराव जेब्ला दुगैनो होमबाला खुयो दुगैनो टारगेट गैखाया होमबाना गाननानै उन्दुखानाय नेम दं आंनाव गोजां बोथोराव मानो होनबा जों थांनानैसो ओजों दुगैगोन 11टा 12टासो मोनहैनानै ओमफ्राय दा जोंखौ गोरबोआ दोनलांगोन आरोना डिमाकुसिसिम 7 AM आव दं आरोना जोंना बड'लेण्ड गारि बिदि थांनोसै जों सानैया सानथाम बेयाव एफाराम इन्जय खालामबाय जाबाय लोंबाय बिराद हेपि थाबाय आरोना जोङो ओमफ्राय दा थांनोसो बालायबाय बारुरु थांलायदो श' खालामलायदो आरोना बिनिफ्राय एकदम फुङावनो उथिनानै जुरिलानि मादैया ओंखाम संदों आरोना एसे जालांसै मानो होनबा जों लेट जालांखागोन आरो जोंनि ओंखामा थाहैखानाय नङा आरोना जों जाहैनो ओमफ्राय अदालगुरियाव लोरबोआबो दंफैखायोमोन थालांदो आरो माने बेबो आलासिनाव लोरबो थांफागोन बिसोर सिट लाखाबायनो जोंनि बासनि बेनिफ्राय किबर्ड दामग्रा दादा बेबो थांगोन आरोना ओमफ्राय आगै जुरि आं साब्रै जालांसिगोन ओंखामखौ एसे जाना लानोसै थांनोसै मैखुन एवनाय दाउदै जाना थांनोसै आरोना बिराद गोथाव मोनो जाबाबो बहाय देन्जार जाबाय सानथामावबो गोरबा बिराद बादोंमोन आरो जि फोजाबाय दोनलांनो नालाय आं 8टायावसो उथियो गावसोरा 6टायाव फोजादों मा उथिनो फैदो टाइम गैथारला नै आधा घन्टायाव मोनहैथारनांगौ डिमाकुसि आगै जुरि फैद' थादो दे बाय बाय दोनस्रि बाय बाय आनै बाय बाय हा अंगि गोजा थादो मादै थांसै दे मोजांथा थ' खुस्राबारि सानथाम थाखाय लोगो मोनगोन नोंथांमोना जाय खाथिनि नायनो फैयो आरोना दिनैनिफ्राय दङ 9, 10, 11सिम सानथाम बाक्सा खुस्राबारि थेंक इउ 10 मिनिटाव मोनफैबाय नों जोंखौ थांदो फेब्रुवारियावसो लोगो मोननो हागौ आरो इसोरा अनोबा बिनि सिगाङाव खनसेसो लोगो मोननोबो हागौ आरो ना दे थांदो
मोनफैबाय जों दा थांनोसै दा जों दा लोगो नांजोबबाय नै दादा बिराज जों दा थांगासिनो भबानिपुरनिफ्राय खुस्राबारि आरोना बेटारि रिक्साजों लोगोफोर मोनफैजोबबाय मेंख्लं जानानै सफैजोबबाय नै रा बेनो हाबा लांबा मोनसिगोन आरो टिकेट काउन्टार खोमा बे गैया नै फुराफ्रा बे स्कुलाव थादों जोंनि पेन्डेला नैबे फैबाय जों दा गोदान रुम